Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जोङो नेक्स्ट शुटिंनि थाखाय डान्स प्रेक्टिस दङ बेवहाय थांगासिनो आंनि लोगो सासेजों आंजों नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे जोङो स्कुटिजोंनो थांगोन नानिजों आंजों सिगाङाव नुखांबाय खोमा नानिखौ थाइगिर जानाय भिडिअआव थाइगिरमोन ना थाइगिर जानाय भिडिअ आरो माखासे माबा भिडिअ नुखाबाय जानांगौ थांनोसै नै आं दिनै कुर्ता गानदों कुर्ता Abasuna tukolo. Oi, noi, lang boleh. Langfaidu li, langfaidu. Bayang ka kan. Rota मोनफैबाय रौता बन्द'खौ दा ओमफ्राय माने माने जों रौतायावहाय थाइजौ इनु बायनो फैदोंमोन आरोना बाट बन्द'मोन बे दिना दखानफ्रा बेखायनो जोङो बे बाथाबारियाथ' हाटखलाथिंसो थांनांगौ थांबाय ओमफ्राय नै जोङो आगै धिराज लाहानाव जनायावहा नुबाय आरोना गोजौआवहा बे मौसुमि फिथाइ ना मा फिथाइ आं बारा मोजाङै मिथिया ओमफ्राय ओरैबायदि थायदों बिराद समायना नुदों आरोना बेखायनो आं भिडिअ लाबाय ओमफ्राय आङो गुवाहाटीनिफ्रायसो बायना लाबोदों आरोना बेखौ बिराद मा होनो बे जोंनि खाथियावहाय बायनानै मोना आरोना मौसुमिखौ ओमफ्राय मौसुमिखौ जानांगौ मिथिबाय स्किननि थाखाय बिराद मोजां सि भिटामिन थायोना बेयावहा जानांगौ ओमफ्राय नै जोङो दै लोंबाय ओमफ्राय एसे सावरायनो फैबाय आंखौ जि हारा नुदों होनदों रे इयो आंल' दा थाबाय नालाय हारायालाय नुजाखानांगोन दा मानो खोबथेनाङा बिथिं नाहरलाय सिख्लाफोर बिथिं आरो जुमाय लोंनाय बायदि नुदों दे जुमाय गिसि सेरेब बायदिबो नुदों एसे सेरेबखौनो लोंबाय दा जुमाय गिसिसलै नै दायो डान्स प्रेक्टिस खालामगासिनो उपाय गैया आरोना बाथाबारि होननाय जायगा रौतानि बे आगै धिराज लाहानाव बिस्रानाव खामायदों आङो बे गामियाव आं फार्स्ट टाइम थांदो बहुत मोजां मोनदों आङो गामियाव एकदमबारे माइ बारि थान्दा आरोना बिराद मोजां ओमफ्राय सान्दुं दंमोन जे सिलायाव बेखायनो माने बारान्दायावबो माने सानैसो जेनेबा आधाया ओमफ्राय बाहेरावबो सानैसो प्रेक्टिस खालामबाय आरोना उपाय गैया आरोना सेक्रिफाइस माने सेक्रिफाइसथ' होनला बेखौ कमप्रमाइज खालामनो गोनां जायो आरोना बिदि ओमफ्राय मा होनो आंनि नोंथांमोना गोदान लुक नुनो मोनगोन बेयावहाय ओमफ्राय आरो आङो बेबायदि भिडिअथ' खालामाखैमोन एक्सुवेलि आं सिगाङावहाय भिडिअ खालामबाबो ना बेलेगनि प्रडाक्सनाव मावनाय जायोमोनथ' बेलेगा आंखौ जि रलनि थाखाय आंखौ लिंहरो आं बेखौल'सो खालामनो हायोमोन बाट दा आंनि प्रडाक्सनावहाय मावनानै आं बिराद हेपि मानो होनोबा आं जेरैबायदि लुगैयो आं बेबायदिनो गावखौ रल प्ले खालामहोनो हायो आरो करिय'ग्राफारा जाबायदि थिनो आं बेखौनो मावनो हायो आंनि गोसो मथेहाय गुबुननि प्रडाक्सनावथ' बेफोरबायदि पसिबल नङामोन बिराद हेपि आं बेखायनो ओमफ्राय रोङाबाबो जों सोलोंलांनांगौ उन्दैनिफ्रायथ' आं मोसानायखौ सोलोंदोंमोन सोलोंनाया बाट एसेबां बे अमा जानानै मोदोमा बारायनायनिफ्रायनो एसेबां पारफेक्ट जानो हायासै बाट स्टिल आं ट्राइ खालामगोन आंनि बेस्ट ना
बिदि आरो जि गरममोन ना जि सान्दुंमोन ओमफ्राय आङो 1 week जाबाय डाइटिं खालामनाया ओमफ्राय पार्सनेल ट्रेनार लादों आङो डाइटिशियान क'क्राझारनि बिथांखौ आं इन्ट्रडिउस खालामहोगोन आंनि भिडिअआवहाय जेब्ला आङो आंनि वेट लस खालामनायनि भिडिअ खालामगोन जाबासो खालामगोन आरोना माने आं डाइटिंखौ मोजाङै फल' खालामाखै सरि आब' बाट आंबो ट्राइ खालामगासिनो नायनोसै आरोना बेसेबांखिनि हायो खमायनो बिराद पेशेन्ट नांगौ मानसिनो बा बिराद डेन्जार आरोना वेट लस खालामनाया गेइन खालामनायावथ' आंनि थाखाय बिराद इजि बाट माखासे मानसिनि थाखाय गेइन खालामनायाबो बिराद माने एसे हार्ड जायो आरोना सोरबा सोरबानिया जाबाबो फुङा बाट जोंनिया बिराद फुंखायो आरोना स' नायलांबाय थादो एसे प्रेक्टिस खालामनायखौ सोलोंबासो रोङो गासिबो जोनोमनिफ्राय रोंखानानै फैया बेखायनो जा हायो सोलों बा फोरों बिदिनो साक्सेस जालांनो हागोन आरोना बेनोसै आरो साननैसोनि उनावनो बिहाइन्ड दि सिन बेनि शुटिंनि भिडिअसफोरखौ नुनो मोनगोन आंनि चेनेलावहाय गेमस्रि दैमारि चेनेलाव दा बेयावनो आरो माने बेखौनो होनदो आरो माने बेयावहा नुनो मोनगोन सोलोङै जों एसे ट्राइ खालामबाय गावनो खालामनो थाखाय ओमफ्राय नोंथांमोनासो मिथिसिगोन आरो माबायदि जागोन ना देनां भिडिअ नुबाथाय बे भिडिअखौ लाइक जुलाइनि 15 नुनो हागौ खोमा 15नि सिगाङावबो नुनो हागौ बे आंनि जिडि प्रडाक्सन आंनि गोदान चेनेल दङना जिडि प्रडाक्सन होननाय बेयावहा नुनो मोनगोन आरो स' नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानैबो आङो आसा खालामबाय नायनोसै जेसे हायो गरमाव ट्राइ खालामगासिनो मोजां खालामनो आरो दाथ' नै लकडाउन ना ओमफ्राय लकडाउनखायनो बेलेगावहायथ' लानो जायगा गैखाया माने एलाउबो गैखाया नालाय उपाय गैया बेलेगाव थांनोबो हाया लानोबो हाया बाट आफ्टार लकडाउन आं नोंथांमोननि गेजेराव मोजां भिडिअसफोर लाबोनो नाजागोन आरो आंनिल' नङा आंनि प्रडाक्सनाव आंल' मावा गुबुन एक्टर एक्ट्रेसखौ गोदान गोजामानो जा सब लागोन आरोना आंनि प्रडाक्सनावहाय नुनो मोनगोन गुबुन भिडिअसफोर मोजां खालामनो नाजालांगोन बर'नि कालचार जिहेतु जोंनि बर'नि हारिमुखौ दिन्थिलांनो आरो जौगाहोनोबो नाजालांगोन आरोना जेसे हायो नायनोसै आरो बेनि सायावहाय नोंथांमोननि सापर्टआथ' एकदम माने मस्ट इम्परटेन्ट नोंथांमोननि सापर्ट गैयाबाथ' उइदाउट नोंथांमोननि सापर्ट बेयो एकदम पसिबल नंखाया बेखायनो नोंथांमोननि ब्लेसिं आरो सापर्ट गासिखौबो नांगौ आरोना बेनोसै Mari moन्दों मोसानाय जोंनिया गुरुजि आइथिंसो आइथिं देखायलाय नै गुरुजि जिराज गुरुजि जायला सारा करियोग्राफारा आगेले Give go. 1, 2, 3.
एन'का मिस्टेक जायोना आंनि खामनायफ्रा मा होननो आरो आंथ' पारफेक्ट नंखाया ओरैबायदि मिस्टेक लाजिलाङो खालाम दे खालाम साला गोदोथ' सिन्था खालामामोन अमा जानाय टाइमावहा मोदोमखौ थिखो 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 हाया गारा थिखो थिगसे दिनै आंहा एसे मोसानानै 100 ग्रामसो खमायबाय दांलेना मेजेमा धीराजखौसो एकदम स्पेसियेलि थेंक्स होनांगोन माने नङाबाथ' गैखाया मोदोमानो थिखांनो हाखाया थिखां सिबला सिबला बाथारबायमोनलै बालफोरा मोसानोल' होबाय थायो एकदम बाथारबाय आं मा होनना बुंबावनो दा फोरोंग्रा जिबाबो गुरुजि जाहैबाय उपाय गैला मोसानांसिगोन दे जेबो नंला सासो होफैलायलांबाय नै होद गुरुजियालाय मा अन्तर्यामि नामा आं बानायखाय दोनथुमारबायबो अबयसे लेडि डन ना लेडि डन आं बुंबानो जाखाजोबखायो बेखायनो साहा लोंबाय नै लाल साहा हाइजेंजों तामाम फ्रेस ओमफ्राय मालपुवाजों बिस्कुटजों ओमफ्राय नै माइ ग्रोम ग्रोम ओमफ्राय नै नानि आबैमोन दङमोन सोरबा सोरबि दंमोन ओइलाय आंनि स्कुटियाबो थांनोसै ओमफ्राय गयसो जाखांबाय ओमफ्राय थांनोसै थांनोसै माथो दे थांनोसै बाय बाय अ सिख्लाफोर बाय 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 गाबोन लोगो मोनसै ओमफ्राय दोननांसै जोंनिया टाटा थादे बाय बाय Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you